खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नन्दिनी हिट एन्ड रान केसआव दालालि खालामनानै सासे पुलिस जवाना खैफोदाव। 2 आगस्तनिफ्राय गिबि मन्थ्रिया बिटिसि बिसायख'थि फोसावदिंगोन। अदालगुरियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा आरो सासे गथ'सा जखम। लादाखआव इन्डियान आर्मिनि गारियाव अन्थाइ गोग्लैसोनानै 2 इन्डियान आर्मिनि जिउ खहा। बिसायख'थि आय'गआ लेङाइ हादोरगिरि बिसायख'थिनि खालार फोसावबाय। खौसेथि बर' सुबुं आफादा फैगौ 7 आगस्टआव आसाम सोरखारनि हेंथायै सोमावसारगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। असमिया एक्ट्रेस नन्दिनी काश्यपनि हिट एन्ड रान केसआव दालालि खालामनानै खैफोदाव सासे पुलिस जवान। दालालि खालामनानै खैफोदाव गोग्लैनाय पुलिस जवाननि मुङा जादों हामिद आली। मिथिनो हानाय बायदिब्ला नन्दिनी काश्यपनि गारिनि सौनायाव गोब्राब जखम जानाय सेमेल हक मुंनि लाइमोना देहा फाहामसालियाव अबथिरा रुंसारि जानायनि उनाव नन्दिनी काश्यपनि हेंथायै होनाय केसखौ बांहोनानै लाफिननो नारसिनदोंमोन पुलिस जवाना। बेबायदि दालालिनि हाबायाव लोब्बा थानाय हामिद आली मुंनि जवानखौ दिसपुर पुलिसा थांनाय हराव हमनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय शुक्रबारखालि फुंबिलियाव दक्षिण गावआव नन्दिनी काश्यपनि जोबोद गोख्रैथिजों खारनाय बलेर' गारिनि सौख्लायनायाव नलबारि पलिटेकनिकनि फरायसा सामिल हकआ गोब्राब जखम जादोंमोन आरो मंगलबारखालि मोनाबिलियाव देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो। बेनि उनावनो बे जाथायखौ लानानै रायजोनाङै गुबुन गुबुन थाखोआव सावरायनाया सोलियो। सामियेलनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे सांग्रां समाजा नन्दिनी काश्यपखौ हमनो आरो आयेनारि साजा होनो दाबि खालामो। उननि समाव पुलिसा नन्दिनी काश्यपखौ एरेस्ट खालामो आरो 2 साननि जिम्मायाव लानानै गोख्रों जेरा खालामगासिनो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनायनि थाखाय थियारि। मिथिनो हानाय बायदिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 2 आगस्तनिफ्राय बिटिसि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अदालगुरि जिल्लायाव मोनसे गेदेर सुबुं थुबुरमा रेलिनि जोहै बिटिसि बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायगोन। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंजागोन। बेनि थाखाय बिजेपिआ बिटिआरनि गासैबो ओनसोलाव गावनि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय। आसाम बिजेपिनि गाहाय बुंथिगिरि किशोर उपाध्याया रोखा खालामनानै बुङो दि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बाहागो लागोन। बेनि थाखाय थियारि खालामनाया आबुङै सोलिगासिनो दङ। किशोरआ बुंनाय बायदिब्ला गिबि मन्थ्रिया 2 आगस्तनिफ्राय बिटिसिनि मोन 40 बियाबावबो रेलि खालामगोन। गिबि मन्थ्रिजों लोगोसेनो मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनवाल, रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाआबो रेलियाव बाहागो लागोन। बावैसो सान सिगां रायजोआरि बिजेपिनि गाहाय मावख'आव खुंनाय पार्टीनि मेलाव बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाय बिथांखिखौ लादोंमोन। बिजेपिआ बिटिसिनि मोन 40 बियाबनि गेजेराव 38 बियाबाव निजायै बिजाथि होगोन। नाथाय बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि मासेयावल' बिजेपिआ बिजाथि होनाय नङा। मख'नो गोनांदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल आरो बिजेपिआ जयै बिटिसि सोरखार दादोंमोन। बे खेबाव मोन्नैबो दोलोआ आलादा आलादा बिसायख'थि गेलेनो थियारि खालामदों। अदालगुरि जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोआ जिउ गोमानायजों लोगोसेनो सासे गथ'साया गोब्राब जखम जानायनि खौरां मोनदों। अदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द साखाथिनि भैरबपुर गामियाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुङाव भैरबपुर गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोआ उदखार खालामफैयो। गामियाव थागिरिफोरनि न' बां सिफायनानै थेर बेथेर खालामलांनायजों लोगोसेनो गोबां धोन सम्पथिफोरखौ खहा खालामो।
हाग्रानि मैदेरनि बे गाग्लोबनाय जाथायाव सासे आइजोआ जिउ गोमानायजों लोगोसेनो सासे गथ'साया गोब्राब जखम जायो। मैदेरनि गाग्लोबनायाव आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। दिनै सोरांसि फुंबिलिनि 3 रिंगासोआव जादों बे जाथाया। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोनि सिनायथिखौ सोराङाव लाबोनाय जायाखै। रिपर्ट बायदिब्ला मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राब जखम जानाय गथ'साखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव गोख्रैयैनो लांनाय जायो। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो हाग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो जायगानि पुलिसनि मददाव आइजोनि गोथै सहखौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। मख'नो गोनांदि रायजोआव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ होबथानो थाखाय सोरखारा माखासे बिथांखि आरो हाबाफारिफोर लागासिनो थानाय जादोंब्लाबो बे गेदेर जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै। पाकिस्तान आरो चाइनानि सिमायारि ओनसोल लादाखआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। हा गिसिखानायाव सानै गिनो रोङै इन्डियान आर्मी लेफ्टिनेन्ट कर्नेल भानु प्रताप सिंह मनटकिया आरो लेन्स नायक दलजीत सिंहनि जिउ खहा जादों। लामाजों थांबाय थानाय समावनो हाब्रां गिसिखानानै बिसोरनि गारियाव मोनसे गिदिर अन्थाइ गोग्लैसिनदोंमोन। लेफ्टिनेन्ट कर्नेल भानु प्रताप सिंह मनकटियाया सासे जोबोद मेलेम आरो सोलो गोनां मावख'गिरिमोन। एनडिएनिफ्राय सनारि मेडेल देरहागिरि आरो आइएमएनिफ्राय सर्ड अफ अनार मोननो हानाय सासे आर्मी अफिसारमोन। डिफेन्स सार्भिसेस स्टाफ कलेज फरायसालिनि समाव भानु प्रताप सिंह मनकटियाखौ साबसिन फरायसा हिसाबै फोसावनाय जादोंमोन। लादाखआव गावनि बिबाननि समाव लेफ्टिनेन्ट कर्नेल भानु प्रताप सिंहआ हा गिसिखानायाव मुंख्लं जानांबाय। लेङाइ हादरगिरि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। हादरनि बिसायख'थि आय'गआ दिनै फोसावदों लेङाइ हादरगिरि बिसायख'थिनि खालारखौ। हादरनि बिसायख'थि आय'गआ दिनै मोनसे नटिफिकेसन जारि खालामनानै फोसावनाय बायदिब्ला फैगौ 9 सेप्तेम्बर खालि खुंनाय जागोन 17थि लेङाइ हादरगिरिनि बिसायख'थि। लेङाइ हादरगिरि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरा 21 आगस्तनि गेजेराव नमिनेसन गथायनो नांगोन आरो 25 आगस्तनि गेजेराव बिजाथिफोरा गावबा गावनि नमिनेसन लाइखौ बोखांनानै लाफिननो हागोन। 9 सेप्तेम्बर खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगानि गेजेराव लेङाइ हादरगिरि बिसायख'थिनि भट आजावगोन आरो बै सानखालिनो भट साननानै रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। मख'नो गोनांदि जगदीप धनखारआ हरखाबै लेङाइ हादरगिरि मासिखौ नागारनायनि जुनै फिन बिसायख'थि खुंनो गोनां जादों। संसदआव सोलिगासिनो थानाय दैज्लां बोथोरनि जथुम सोलिगासिनो थानायनि गिबि सानखालिनो जगदीप धनखारआ लेङाइ हादरगिरि मासिखौ नागारदोंमोन। बारग' लेङाइ हादरगिरिया गावनि सावस्रि जोथोनखौ गोनांथि होनानै आरो डाक्टारनि सुबुरुनखौ मानिनायनि बागै रिजाइनेसन लेटार मख'नानै मासि नागारदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि बिसायख'थियाव सायख'जानाय बिजाथिया फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय भारतनि लेङाइ हादरगिरि महरै सिबिथाय होनायनि खाबु मोनगोन, जाय रायजो सभानि मासिगिरिबो। बिकेडब्लिउएसिनि जेंनाफोरखौ थाबैनो आसाम सरकारा मावफुंजोबना होनांगौनि थाखाय सुबुं गौमा होस्रि खावनाय हाबाफारि लागोन। बे हाबाफारिनि सोमोन्दै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय बर' रायजो राजाफोरजों मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारि लानाया सोलिगासिनो। मख'नो गोनांदि बिकेडब्लिउएसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनाय, बियाब दानाय आरो सेथि खोलोब गामि फोसावनायाव थालांनाय गामिफोरखौ थाबैनो फोसावनाय, बिकेडब्लिउएसिआव ससियेल डेभेलपमेन्ट पेकेज मोननाय, कार्बि आंलं जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनि गोबाव सम मोगा-मोगि जाबोनाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय, बिटिआरनि बायजोआव आसाम टेट उथ्रिनानै थानाय बर' बिजाथिफोरनो जर'खा थिसनथाइ होनांगौनि थाखाय बेफोर गोख्रों दाबिफोरखौ लानानै फैगौ 7 आगस्टआव खौसेथि बर' सुबुं आफादा सुबुं गौमा होस्रि खावनाय हाबाफारि लागोन। मख'नो गोनांदि फैगौ 7 आगस्टआव सुबुं गौमा होस्रि खावनाय हाबाफारिनि सोमोन्दै खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव 3 नं महनपुर
थुलुंसि क्लाबनि जिरायसालियाव गामिनि रायजो राजाफोरजों BKWSनि जेंना बायदि बायदि जेंनाफोरनि सायाव सावरायनाय हाबाफारि लायो आरो सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' आफादनि बानजायनायावबो सुबुं गौमा होस्रि खावनाय हाबाफारिनि सोमोन्दै UN एकाडेमि समखंनि फरायसालिनि न'ब्लाङावबो गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारिखौ लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।